थांफैखायोमोन। न'नि मानसिफ्राबो गासिबो मिथियो। ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो फैफिनो थांफिनो मिलायफिनो। बुहुद दिननिफ्रायनो सिं सिं जाबाय थाखायोमोन आरो, होमबाबो रावबो मिथियामोन, बे गामियावबो रावबो मिथियामोन। जों सानैजों बिसि फिसाय जालायो, बिसि फिसायनो सल्भ खालामना लायोमोन। नाथाय बे समाव, बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायैयाव आं बे डिसिसनखौ लाबाय। बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि। आंजों लोगोसे समाज, गासिबो गामियानो बदनाम मोनबाय, फारनैबो न'खरानो। बेनि थाखाय रायजोआ आंखौ मा साजा होयो, आं बेखौ लानो राजि, आंनि गोरोन्थिनि थाखाय। बेनो आरो। नों माबाफोर बुंदों नामा? लागोन ना लाला ना गोदान? बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो, गासिबो ससियेल मिडियाआवनो आंनि रायलायनाय रेकर्ड टेकर्ड गासिबो हगारगासिनो। आं सिगांनिफ्राय मा बुंदों, मा बुङाखै। ससियेल मिडियाजों जायो नामा?